हेलौ लोगोफोर, नारजि ओंख्रि संदों आङो दिनै नारजि ओंख्रि एसे देखायनोसै नोंसिनो मोननायखौ। दिनै आं नारजि ओंख्रिजों जागोनबो, नायदो लोगोफोर। नै नारजि ओंख्रिया बरिया गोथाव जाखाबाय। ओमफ्राय नारजिजों अमाजों ओरै एसे माबा मोदानदों, ओंखायनो फुलाला नुदों। बेबायदि गेब्लेहोनो नै बिसिबां मिस मिस संदों आङो। बिराद जानोसै आङो दा, जानो लुबैनानै संथारबाय आं। बिराद समायनाखा बे बिबारानो। नै सनाफोर, आंहा ओंखाम जानोसैलाय। जा गोथाव नारजि ओंख्रि संलायबाय आङो। नै जा जानो लुबैसिगोन नोंसोरो। नालाय बिराद गोथाव जाखादों। जाजोबनो हागोन ना हाया खुरैयाव लाबाय आं जायखिया। ओमफ्राय लानोसै एसे। बेदरखौबो मेजेमखौ जानो हाया दे आङो। नै जानोसै, जानो लुबैबाय। सामब्राम गुफुर लाबाय गरनैसो नै, ओमफ्राय बानलु आं जानोसै बिदिबा। गोथाव जानो लुबैथारबाय। बिराद गोथाव जाखादों। अरनांलायला। एसे गोजौ जानायनि होदेरबाय माबा लिरे लाला। गरमाव सम सम नारजि जानांबाय सनाफोर। बिराद मिस मिसखा।
बारा उरनाङा लिमोननायानो नारजि जाबा जेबो जाफानो नाङा नारजि गोजानो जा गोथावखा बे बारा बेदर जानो हाया हाराखौल' लादाङो दरनैसो लाबाय बेखौबा हले जागोन आङो नारजिखौबा एसे दोलो दोला नुबाय सामब्राम गुफुर अमा जाबा जानांगौ गोसो जानायफ्रा सामब्राम गुफुर जाखांबाय सनाफोर नोंखौ एसे सुरुबना नायनानै लाइक कमेन्ट खालामहरदो साबस्क्राइब खालामना होदो सनाफोर अननानै बे आग्लायबाय नै दा जानोसै बोराया नोगोर जाखादों हेबगांगां जालायनाय जोब्बाय जाखांबाय लोगोफोर दोनथ'नोसै बाय बन्द' खालामबावदों